पेकेटनि एसे दंबावो बेखौ साजायनोसै बै सिङावथ' सिलायाव हाजोबखाबाय ओमफ्राय बेखौ साजायखांबाथाय गेटखौ हाबाथाय फिनिश जाबाय ओमफ्रायो जोंनाव खारनोसै गिर्जायाव खारनोसै साजायनो थाखाय होमबानो जाबाय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय क्लियार हाबा माबायदि समायो नायलांबाय थादो नै लोगोफोर दा जोंनियावबो साजायफैखांबाय गैया नै जोंना ओरैनो मिरामिस होनजायो न'आनो नै 2 नाम्बारसो ओरैनो साजायलाबायबाय आरोखि ना नै सिम्पोलनो साइज गैया नै बिसोरसो मालाय नायबाबो नायख'नो हाया नङा नोंसिनो देखायखाबाय आङो बे दहाय जों फार्स्टआव साजायनायानो फिसाब्लाबो गिदिरब्लाबो एखे मा होनो ने लोगो थौ आवगायनोसै जों गिर्जायाव आयो नायजाथावा अब्ला भिडिअ'आ एसेनोसै मानि दंबावोसो गिर्जायाव साजायनांगौ गिर्जायाव थांनोसै जोङो साजायनो लेंहरगासिनो मानसिफ्रा थारमानि जाहांबाय एसे गैया नै दा मोनायाव सोंगोन बै सारा माथो आजा दानसोलां मा सिखाव बोरै हाथाय नायनो दाख्लै मावदों होननाया सफैबाय मावबावा थाइसे गेटआव थांसै अब्ला गेटआव आवगायफिनसै जोङो है साजायलाबायबाय मिरामिस थांनोसै जोंनिफ्राय ओंखारलायबाय गिर्जा फारसे थांसै गिर्जाखौबो नोंथांमोननो देखायगोन माबायदि साजायो टाउन सहरनि बायदि नङालै ओरै जों गामिनियानो मिरामिस गामिसो सोर सोरना माबायदि साजायदों नोंथांमोननो देखायगासिनो दं आङो नै बिसिनियाव हाबनि र' नै ओरै बा दाबो जाया जाहानु नै दासो बानायगासिनो गोदान मडेल स्टार नै नांगौबा लांफै बेखौ बानायनो स्टार मोनसेयाव 500सो मोननो हागौ कास्टमारा खम फैनाय जाहांबाय जागासिनो दं होबाय नै होगासिनो जोंहा दासो फैनो मोनदों रायखासिगोन बिसोर जोंखौ रायनायालाय नै आं इउटुबार नङा नै बिसोर इउटुबारा रायबाय जोंखौ गोगोमनो थाब फैयिनि ओरैनो ओरै साजायगासिनो नै जाहांबाय मोसौ गलि ना मा होनो रावबो साबसिन दा खालामखा बिनिखौ खालामा मानसिया थिग नङा बियो सानसेयावनो 10टा साबस्क्राइब जासिगोन दा ना नोंथांमोनहा नायनो हागोन जोंनि गामिया मा आरो मा चार्च नायनो हागोन नै नं पर उदालगुरि काथलिक चार्च पिअ सान्तिपुर पिएस रुनिकाटा डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आसाम माने गायसनजेननाय आरोखि ना बियो 2001आ पुस बे गिर्जाखौ गायसनजेननाय बेनो अब्ला लोगोफोर भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव देखायफिनसै आङो माबायदि जामारखो क्लियारै टटेलि